Hi guys, खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि मेथाइखौ खोनासंलांदो लोगोफोर नोंथांमोना बर'फ्रा दा गावस्रालायगासिनोसो दंसै मा जाबावगोन बर'नि साननाया सिमांनो जासिगोन नामा डिभाइड आसाम 50-50 होननानै बुंनाय रावा नंखाय जालांसिगोन नामा मा जाबावगोन जोंनि बर' हारिया फिस एकदाथ' इन्डिपेन्डेन्ट थाखिसे एकद जादोंमोन नाथाय थगायजालांबाय जोंनि मा जाबावगोन बिदिबा खोनासंलांबाय थानाय जोंजै होदोंमोन डिभाइड आसाम 50-50 बर' सा देरहासार बर' हारि खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा उल्थासो जाबाय माथो बर'आसो जाबाय 50-50 सोरबायासो देरहासार जालांबाय होरलां होथां बर'आ गावस्रा लोरबां जालांबाय गावस्रा जोंजै होदोंमोन डिभाइड आसाम 50-50 बर' सा देरहासार बर' हारि खौसे जा बड'फानि सिमांनि बड'लेण्ड जों बावाखै रावबो बावनानै थाङाखै माहारि दानायनि गिदिर थांखि जोंनि मेलेम थैयाव हाबनानै दं बिखाया गावो दुखु मोनो दिनै जोंनि थासारिया साननो थिनो मनु जाफिनगोनसो नामा बर'आ अनागारि सुथुरजों जांख्रिखांनायनि लामा गेजेराव अनागारि सुथुरजों जांख्रिखांनायनि लामा गेजेराव जोंजै होदोंमोन डिभाइड आसाम 50-50 बर' सा देरहासार बर' हारि खौसे जा बड'फानि सान्थौखौ मख' राजखान्थि गेलेदों राजखान्थिगिरिफोरा गोग्गो खुंथाइ खुंनायनि खोथा होदों माहारि दानायनि खौरां फोसावदों साननायनि लैथोआवसो गब'बाय जों दैमालुनि सावा नांमारदों नामा नुसिगोन नामा बड'फानि सिमांखौ गावजों गाव दिनै जोंनि खौसे गैयैनि बड'फानि सिमांखौ गावजों गाव दिनै जोंनि खौसे गैयैनि जोंजै होदोंमोन डिभाइड आसाम 50-50 बर' सा देरहासार बर' हारि खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा उल्थासो जाबाय माथो बर'आसो जाबाय 50-50 सोरबायासो देरहासार जालांबाय होरलां होथां बर'आ गावस्रा लोरबां जालांबाय गावस्रा जोंजै होदोंमोन डिभाइड आसाम 50-50 बर' सा देरहासार बर' हारि खौसे जा